हाबाफारि बे हाबाफारियाव ओनसोलनिनो होननांगोन आथिखालाव एसेबां जोंनि बर'नि गेजेराव मोननाया गोब्राब जोंनि गेजेराव जोंखौनो मोजां मोनग्रा बिथां आदैया जोंनि गेजेराव दंफैयो आं सानदों ब्लक कमिटिनि आफादगिरि बिथांखौ आं हारसिङै दिनैनि जि समायखिरा लानाय हाबाफारि आं बेखौ आवगायग्रोनो सानदों बेनि उनाव गाहाय नेहाथारिखौ खालामगोन आरो बेनि उनाव गासै जोंनि इउपिपिएलनि थाखाय बानस'नानै लानाय जाबाय बे बिबानखौ लानाय समाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि नेमखान्थिखौ मानिनानै रायजो आरो समाजनि मोजां खामानि मावलांगोन जुदि कमिटिनि नेम खान्थिखौ मानिनानै सोलिनो हायाब्ला आं दायनिगिरि जागोन आरो आंखौ कमिटिनि नेम खान्थि बायदियै साजा होनो हागोन खंग्लायनायजों जाबाय बिथांनि जे समायखिरा लानाय हाबाफारि दा बेनि उनाव आङो गाहाय नेहाथारिखौ लानो नागिरदों ब्लकनि समायखिरा बिलाइ आं मुस्रि बिफा गामि जिल्ला बाक्सा बड'लेण्ड आं आनान गसाइखौ साखि दोननानै समाय लायोदि आं इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल कक्लाबारि ब्लक कमिटिनि बिबानखौ 3 बोसोरनि थाखाय बानस'नानै लानाय जाबाय बे बिबानखौ लानाय समाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि नेम खान्थिखौ मानिनानै रायजो आरो समाजनि मोजां खामानि मावलांगोन जुदि कमिटिनि नेम खान्थिखौ मानिनानै सोलिनो हायाब्ला आं दायनिगिरि जागोन आरो आंखौ कमिटिनि नेम खान्थि बायदियै साजा होनो हागोन खंग्लायनायजों जाबाय बिथांसिम साबायखर थाबाय अब्ला जोङो ब्लक कमिटिनि गासैबो लाइमोननिखौ एसे उनाव लाहोनोसै जोङो ब्लक कमिटि जि इउपिपिएल बेनि बिबानगिरिफोरखौ खेबसेयैनो जोङो जयै लाहोनोसै नङा होमबा अब्ला जोङो रेडि जादो आं मुस्रि बिफा गामि लासो जिल्ला जे बाक्सा बड'लेण्ड आं आनान गसाइखौ साखि दोननानै समाय लायोदि आं इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल कक्लाबारि ब्लक कमिटिनि बिबानखौ 3 बोसोरनि थाखाय बानस'नानै लानाय जाबाय बे बिबानखौ लानाय समाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि नेमखान्थिखौ मानिनानै रायजो आरो समाजनि मोजां खामानि मावलांगोन जुदि कमिटिनि नेम खान्थिखौ मानिनानै सोलिनो हायाब्ला आं दायनिगिरि जागोन आरो आंखौ कमिटिनि नेम खान्थि बायदियै साजा होनो हागोन खंग्लायनायजों नोंथांमोनखौ
लाबोनानै साफा साफा जमा फैनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय। साबायखर साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। भर्ती हल गयारी है साबायखर थाबाय। साबायखर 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 थाबाय। साबायखर साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। Kamu nak khai? khai Con này. ăn này Con này. Được. Tung bù đó. Bây giờ tung bù đó. Đây rồi. Được. Rajab Tapsili Tambah dengan lain Rajab Kapsikin tuh Jirai Anan Gosaiku sakit doonनानै समाय लायोदि आं United People's Party Liberal Kokhabari Block Committee लाइमोन हान्जानि बिबानखौ 3 बोसोरनि थाखाय बानस'नानै लानाय जाबाय। बे बिबानखौ लानाय समाव United People's Party Liberal नि नेमखान्थिखौ मानिनानै रायजो आरो समाजनि मोजां खामानि मावलांगोन। जुदि कमिटिनि नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो हायाब्ला आं दायनिगिरि जागोन आरो आंखौ कमिटिनि नेमखान्थि बायदियै साजा होनो हागोन। गंग्लायनायजों Attendance लादोंमोन जाबाय। नागिरनो थाबाय। अब्ला जोङो गाहाय नेहाथारिसिम फैनि। समायखिरा बिलाइ आं मुस्रि बिफा गामि लासो जिल्ला बाक्सा बड'लेण्ड आं आनान गसाइखौ साखि दोननानै समाय लायोदि आं United People's Party Liberal Kokhabari Block Committee लाइमोन हान्जानि बिबानखौ 3 बोसोरनि थाखाय बानस'नानै